बिक्रम दैमारिया सोर बेलाय बहानि बेलाय थारैनो नोंथांमोना आंनि बे बुंनायखौ खोनानानै एबा नुनानै गोबां सोमोनांदो जानो हागौ। दिनैनि समाव बिक्रम दैमारिया सोर बेलाय होननानै जोंनि बर'नि सासे गोख्रों लाइमोन दैदेनगिरि जायनो सरकाराव थाया मानो बै सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आसि थुनानै बाथ्रा बुंग्रा बिखाफोर दाननानै बाथ्रा बुंग्रा होनना बुङोब्ला जोंनि बर'नि गेजेराव सासेल' बेनो जाहैबाय एम अख्रां। एम अख्रांखौ बयबो दिनैनि समाव सिनायो। प्रमद बर'आ सरकाराव थानाय समाव प्रमद बर'खौबो बिथाङा आसि थुयै थुयै बाथ्रा बुंदोंमोन गोरोन्थि मावलांनायफोरखौ। दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथाङा पावाराव दं, सरकाराव दं। बे समाव हाग्रामा महिलारिखौ बिथाङा सोंखारिदों आरो गोरोन्थि मावनायफोरखौ एखुमना दोनालासैनो उदाङै रायजो राजाफोरनो बुंथिना होदों। बे समाव बुंथिदों बिक्रम दैमारिया सोर होननानै एम अख्रां बिथाङा सोंथि खालामदों। बिक्रम कास्टम रिन्जय नोंथांमोनादि गारि लाबाय, नोंथांमोनादि साफा साफा गारि लाबाय, थांनाय 6 दानाव मा मावनानै गारि लाखो? बेफोरबायदि नामी दामि गारि VIP गारि जे नोंथांमोना लादों, बे गारिखौ थांनाय 6 दानाव मा खामानि मावनानै लाइमोनफोरनि मा जौगानाय खामानि मावनानै नोंथांमोना बे गारिखौ लाखो? दिनैनि समाव बे सोंथिखौ खालामदों एम अख्रां बिथाङा। दिनैनि समाव बे सोंथिखौ एम अख्राङाल' खालामाखै, गोबां लाइमोनफोरखौ सिमां सुजुहोनानै BPF सरकारखौ लाबोनाय लाइमोनफ्राबो दिनैनि समाव ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो बुंदों आरो नोंथांमोनाबो नुदों। बेखौ लानानैनो सोंथि खालामदों रिन्जय बिक्रम कास्टम नोंथांमोना जे दा नामी दामि VIP गारि सालायदों, 6 दानाव मा मावनानै लाइमोनफोरनि मा मावनानै बे गारिखौ लाखो? नोंथांमोननिफ्राय फिननाय लुबैदों एम अख्रां बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिथांमोननि गारि लानाय आरो बिक्रम दैमारिया सोर बेलाय होनना बुंनाय बाथ्राखौ रायजो राजाफोरा गोबां आसरित जादों। एम अख्रांनि खुगायाव बेबायदि सोंथि सिखारनाय। थारैनो फैदो बिदिब्ला एम अख्रां बिथाङा बिथांमोननि जा गारि लानाय, नामी दामि गारि लानाय, बिनि सायाव अजद दैखांना बुंनाय बाथ्राखौ बिथांनि बुंनायखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव खनसे लाना फैबावनि। बिबानगिरिफ्राथ' दाख्लैबो माबा खोनायाखै होनबा, अडिअ भाइरेल जायाखै होनबा, बेखौ मा नंखाय होनना बुंगोन नामा? नंखायबा केस होथों, नङा मानहानि केस होथों, नंखायबा डिफेमेसन केस होथों, मानो होआखै? सोरो? बिक्रम दैमारिया सोर बे? आङो मोनसे खोथा मिनिनो ओंखारगासिनो मानसिफोरखौ आरो आं नाम लानो बायो, नाथाय जों अबे लामाजों थांगासिनो आं मिथिया। एसे एनै फैसानि थाखाय मानि थाखाय सानैसो मानसिखौ ओरैबायदि जोङो माबा खालामगासिनो आरोखि, मिडियायावल' दै, पाब्लिकआव मा दं आं मिथिया, मिडियायावल' खालामबाय थादों। बिसोरखौ सोंलाय नों जायनि नाम लादों बिसोरनाव सोंलाय, बिसोरनाव 6 जनसो ग्रुप दोङो बिसोरनि ग्रुपआ मा नेक्स्ट जेनेरेसन लिडार बायदि खालामनो नागिरथारो गावखौ, नङा होमबा? जे दिनै BPF आवनो हमना ला आरोखि, नेचारेलि मानसिया डेथ जायो नङा होनबा? सानसे थैगोन, अराय थाथारावबो नङा बे बुहुमाव। हाग्रामा साराबो सानसे थैगोन बैसो जानानै, आंबो थैगोन, जेसेबां दङ नङा होनबा? मर्टेल नङा होनबा? थ' बिसोर मा सानदों नेक्स्ट जेनेरेसन लिडार जों जागोन बायदि खालामबाय थादों। नाथाय लिडारनि आखु माबा नुदों नोङो? लिडारनि आखु दङ दिनै इउथनि जे खोथा बुंदों, जायनि नाम लादों नोङो, बेहा बुंबा गाज्रि जायो, गारि सारनि खोथा बुंगासिनो, नोंसोर दा सोङाखै नालाय आंनो बुंदों आरो आं फेसबुकआव लिरना सोंगासिनो दङ मानो बिदि लिरदों होननानै। आंहा गारि सार लानो जेबो जेलासि गैया। नोंनि खस्थ'जों जुदि लादों माबा मोनसे आंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नों इउथ लिडार होनना बुंगासिनो गावखौ, आं इउथ लिडार होननानै। इउथनि थाखाय मा सिमां दङमोन, मा सिमां दङ, आरो थांनाय 6 मासाव नों जिबायदि गारि लादों, नङा इन'भा मायबा गारि लादों थांनाय 6 मासाव नों सोर इउथनि थाखाय मा खालामखो? बेखौ सोंनांगोनब्रा मानसिया, मिथिबाय? बे कुइसन रेज जानांगोन दिनै। फैनानै प्रमद बर'आ ओरै UPPला ओरै बेखौ बुंबाय थाबाथ' जायाना, नङा? इउथनि थाखाय 6 मासाव मा खालामखो बेखौ कुइसन खालामग्रो। माथोलाय बे 2 लाखखौनो माथो मोजाङै राननो हायासै माथो? बेहायनो माथो खुनु माबा गैया। होमबालाय इउथनिलाय मा खालामबावगोन? मा इउथ लिडार जाखो बेलाय? नङा बाथ्राया? जोंनाव सोंब्रा, जों मा खालामदों? नाजागासिनो जोङो, बाख्नायनोबो नाङा, थेवबो थैथां बनना नाजागासिनो नै। बिराद फैसा जायो होनना बुंना बुंबाय थायो, फैसा जायोनो होनबाय था, खामानिखौ मावबाय थादोंना जोङो। बिसोरना मा मावदोंमोन दाखालिनि सिगाङाव? नङा कुइसना बे आरो बे जानांगौ।